खुलुमबाय लोगोफोर, बिहार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसामनि तामुलपुराव 150 कौटि रांनि जौगाखां बिथांखि जागायदों। धुबरी DTO ड्राइभआ 2 कौटि रां बुथुमदों। गं 36 ई-रिक्शा जब्द। बे सप्तायाव 40 लाख अरुणोदय मुलाम्फा मोनग्राफोरा 9,000 रां मोनगोन। काछाराव 3.25 कौटि रांनि हेर'इन जब्द, साबाखौ खादों। LPGनि बेसेन बांनायनि जाहोनाव गुवाहाटीआव हेंथा सोमावसारनाय हाबाफारि लादों। चकलेटजों लुबैहोनानै गथ'खौ जिनाहारि खालामदों। सोमोनांथाव थासारियाव बिसि फिसायनि गोथै सह'खौ मोननाय जादों। बदरपुर स्टेशनाव मिज'रामनि सासे सुबुंखौ 1 कौटि रांनि गान्जाजों लोगोसे खायो। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। आसामनि तामुलपुराव 150 कौटि रांनि जौगाखां बिथांखि जागायदों। 8 मार्चआव 150 कौटि रांनि मावथांखि बेखेवनायनि उनाव आसामनि तामुलपुर जिल्लायाव मोनसे गेदेर जौगाखांनाय मोन्दों। बे अन्थाइ खाम्फाखौ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारीजों लोगोसे आसाम केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया सानसेनि हाबाफारि लानानै अन्थाइ खाम्फा गायसनो। बे हाबाफारियाव गोदान मुगानि रंजानायनि सुबिदाफोरजों लोगोसे नाग्रिजुलि डिग्री फरायसालिमा, आबारि मिनि स्टेडियाम आरो सुक्लि पार्कखौ लुफुंनाय। पार्कआव गेलेग्रा मुवा, ट्रेन, चाइल्ड आरो लांदां जिम आरो सुबुंफोरनि थाखाय देंखोआरि पबबारा बायदि गोसो बोहोनो हानाय जायगाफोर थागोन। गरेस्वर बायहाटा सारियालि लामायाव 1.5 किल'मिटार रेलवे अभारब्रिजखौबो लामा फोनांजाबखौ साबसिन खालामनो थाखाय 136 कौटि रां खरसा खालामनानै बानायनाय जागोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ। धुबरी DTO ड्राइभआ 2 कौटि रां बुथुमदों। गं 36 ई-रिक्शा जब्द। धुबरीयाव थानाय जिल्ला हान्थामेला मावख' DTOआ थांनाय साननैआव मोनसे गेदेर लामा मावफुंनाय हाबाफारिनि गेजेरजों 2 कौटि रांनिबो बांसिन रां बुथुमदों। राङारि बोसोर जोबनाय लोगो लोगो थालांनाय गारि खाजोनाखौ मोनफिन्नो आरो लामा रैखाथि मानिनायखौ थि खालामनो थाखाय बे अपारेसनखौ जागायनाय जादों। बे सिग्रोमनाय समाव मावख'गिरिफोरा 36 ई-रिक्शाफोरखौ आयेन बादियै रेजिस्ट्रेशन गैयालासे सामलायनायनि थाखाय आरो टेक्स होनो गोनां रांखौ होनो हायैनि थाखाय जब्द खालामदों। बे हाबाफारिया मोनसे दान गोलाव केम्पेइननि मोनसे बाहागो, जायनि थांखिया लामायाव खारनाय गासैबो गारिफोरा आयेननि नेमफोरखौ मानिना सोलिनांगौ आरो थि समाव टेक्स होनांगौ होनना रोखा खालामनाय जादों। DTO दिब्यज्योति कार्जी बिथाङा बुङो दि बिफाननि थांखिया मोनफ्रोमबो गारिफोरखौ मोजाङै लिरथुमनाय आरो खाजोना होनायखौ नोजोर होनाय। बिबानगिरिफोरा बेखौबो हुमखि होदों दि फैबाय थानाय सप्ताफोराव जिल्लानाङैनो बेफोरबादि नायबिजिरनाय हाबाफारिया सोलिबाय थागोन। थामथि खौराङाव दङ। बे सप्तायाव 40 लाख अरुणोदय मुलाम्फा मोनगिरिफोरा 9,000 रां मोनगोन। हादोरनाङारि आइजो सानजों लोब्बा लाखिनानै आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावो दि बे सप्तायाव अरुणोदय स्किमनि 40 लाखसो मुलाम्फा मोनगिरिफोरनो 9,000 रां होगोन। राङारि मददखौ थोंजों बेनिफिट ट्रेन्सफारनि गेजेरजों 10 मार्चखालि मुलाम्फा मोनग्राफोरनि बेंक एकाउन्टआव थोंजोङै दैथायहरनाय जागोन। बे राङाव बैसागु फोरबोनि सिगां 4 दाननि थाखाय अनसुंथाइजों लोगोसे उफ्रा रांनि अनसुंथाइबो दंफायो। गिबि मन्थ्रिया फोरमायनाय बादिब्ला सानसेयावनो 3,600 कौटि रांफोरखौ रानना होनाय जागोन, जाय मोनसे सुबुं अनसाय बिथांखिनि सिङाव आसाम सोरखारा होनाय बयनिख्रुइबो देरसिन बेंक ट्रेन्सफार खालामनाय जागोन। अरुणोदय बिथांखिया हादोरसानि रांखान्थियारि लोरबां नखरफोरनि आइजोफोरनो दानफ्रोमबो 1,250 रांनि राङारि हेफाजाब होयो। ब्रैथि खौराङाव दङ। काछाराव 3.25 कौटि रांनि हेर'इन जब्द, साबाखौ खादों। मोनसे गिदिर ड्राग्स होबथानाय अपारेशनाव आसाम पुलिसआ काछार जिल्लायाव 3.25 कौटि रांनि हेर'इन जब्द खालामो आरो साबा सन्देह गोनां ड्राग्स फालांगिरिफोरखौ खायो। बे अपारेशना 7 मार्चखालि मोनसे थि संगालि खौरां मोन्नायनि उनाव खालामनाय जादों। पुलिसआ सिलचर कलायन लामायाव गंनै गारिखौ हमनानै नागिरनायाव 538 ग्राम हेर'इन बोखांनो हायो। ड्राग्स फालांगिरि जाथायाव लोब्बा थानाय साबा सुबुंखौ खायो।
बिबानगिरिफोरा बुंदों दि रायजोखौ फेग्रा मुवानिफ्राय उदां खालामनायनि सोरखारनि थांखिनि बाहागो महरै ड्राग्स फालांगिरिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन। बाथि खौराङाव दङ एलपिजिनि बेसेन बांनायनि जाहोनाव गुवाहाटीआव हेंथा सोमावसारनाय हाबाफारि लादों। बावैसो सिगां एलपिजि सिलिन्डारनि बेसेन बांनायनि उनाव गुवाहाटीआव हेंथा सोमावसारदोंमोन। दुलाराय भारतीय तृणमूल कंग्रेस (टीएमसी) सोद्रोमाफोरा सरकारखौ रायजो राजाफोरनि सायाव मोननै बज होनायनि मदद होनानै मोनसे सोमावसारनाय हाबाफारि लायो। सोमावसारगिरिफोरा लांदां एलपिजि सिलिन्डार लानानै लामायाव जमा जादोंमोन आरो बेसेन बांनायनि हेंथायै स्ल'गान होदोंमोन। टीएमसी दैदेनगिरिफोरा बुङो दि ओंखाम संग्रा गेसनि बेसेन बांनाया गेजेर थाखोनि आरो गोरिब नखरफोरखौ गाज्रियै गोहोम खोख्लैगोन। खौरां मोन्नाय बादिब्ला 14.2 किल'ग्राम नखरारि एलपिजि सिलिन्डारनि बेसेना 60 रांसो बांनानै गोबां जायगायाव 960 रांसिम बांदों। बेरेखा दोलोआ बे बारायनायखौ थाबैनो बोखारनो दाबि खालामदों। द'थि खौराङाव दङ चकलेटजों लुबैहोनानै गथ'खौ जिनाहारि खालामदों। आसामनि काछार जिल्लानिफ्राय मोनसे गिख्रंथाव जाथाय सोराङाव फैदों। 4 मार्च खालि सासे 26 बोसोर बैसोनि सेंग्राया नखरनि सोद्रोमाफोरा गोजानाव थानाय समाव सासे 4 खावसे बोसोर बैसोनि हिन्जावसानि न'आव हाबदोंमोन। गथ'आ हारसिंनो गेलेगासिनो दंमोन। दायनिगिरिया उन्दै गथ'साखौ चकलेटजों फुस्लायनानै गावनि न'सिम लानानै थाङो, जेराव बिखौ जिनाहारि खालामो। उनाव बियो हिन्जावसाखौ साहा बागाननि खाथियाव गारनानै थाङो। बै बेलासियाव मोनाबिलिनि 7 रिंगासोआव बिथांखौ मोन्नाय जादों। नखरनि सुबुंफोरा 6 मार्च खालि अजद होदोंमोन। बेनि उनावनो पुलिसआ दायनिगिरिखौ खायो। सासे उन्दै गथ'साखौ लांखारनाय आरो जिनाहारि खालामनायनि थाखाय पक्स' एक्ट आरो भारतीय न्याय संहितानि सोमोन्दो गोनां दफाफोरनि सिङाव केस रेजिस्टार खालामनाय जादों। गथ'सानि स्टेटमेन्टखौ रेकर्ड खालामनाय जाबाय आरो बिनि मेडिकेल चेकआप खालामनाय जादों। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 7थि खौराङाव दङ आसामाव सोमोनांथाव थासारियाव बिसि फिसायनि गोथै सह'खौ मोन्नाय जादों। रबिबारखालि आसामनि डिम'नि खाथि रंरंगिया ओनसोलाव थानाय गावनि न'आव सासे बिसि फिसायखौ गोमोथाव थासारियाव गोथै सह'आव मोन्नाय जादों। जिउ गोमानाय सुबुंखौ लखन मुन्डा आरो बिनि बिसि मामुनि मुन्डा होननानै सिनायथि मोन्नाय जादों। गिबि रिपर्टनि बादिब्ला गोथै सह'फोरखौ बिसोरनि न'नि सिङावनो मोन्नाय जादों, जायनि थाखाय जायगानि थागिबिफोरनि गेजेराव सन्देह सोमजिदों। जाथायखौ नुनायनि उनाव नसुंसेनि सुबुंफोरा जाथायथिलियाव जमा जायो आरो लोगो लोगो पुलिसनो खौरां हरो। पुलिसआ थावनियाव सौहैयो आरो थैनायनि जाहोनखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायो। गिबि सन्देहनिफ्राय मिथिनो मोनो दि सिनायमोनै दायनिगिरिफोरा हरनि समाव न'आव हाबदोंमोन आरो खारखोमानायनि सिगां बिसि फिसायखौ बुथारदोंमोन। नाथाय जाथायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। बिबानगिरिफोरा नायबिजिरनायखौ जागायदों आरो आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 8थि खौराङाव दङ बदरपुर स्टेशनाव मिज'रामनि सासे सुबुंखौ 1 कौटि रांनि गान्जाजों लोगोसे खायो। आसामनि काछार जिल्लानि बदरपुर रेलवे स्टेशनाव मिज'रामनि सासे सुबुंखौ हमनो हायो, जेब्ला बिबानगिरिफोरा बिनि कब्जानिफ्राय 1 कौटि रांनि गान्जाखौ बोखांनो हायो। थि संगालि खौरांनि सायाव बिथा खालामनानै सरकारि रेलवे पुलिस, जिआरपि आरो कास्टम बिफाननि मोनसे जथाय अपारेसननि समाव बे हमनायखौ खालामनाय जादों। नागिरनायनि समाव बिबानगिरिफोरा आयेन बेरेखा फालांगि खालामनायनि थाखाय 699 मुक्ताफोर जब्द खालामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला दायनिगिरि टां सियानमुआंआ आनन्द बिहार एक्सप्रेस ट्रेनजों मुक्ताखौ दिल्लीसिम लांनो नाजागासिनो दंमोन। मावख'गिरिफोरा गान्जानि गुदिखौ नागिरनो आरो मोनसे गिदिर सिखाव फालांगि नेटवर्कजों सोमोन्दो थानाय सोमोन्दोखौ मिथिनो थाखाय मोनसे आबुं नायबिजिरनायखौ जागायदों। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।